नोंथांमोनखौ नेचार पाब्लिकेशनाव बरायबाय। दिनै नोंथांमोननि सिगाङाव गोनांथार खौरां बे समाव नोंथांमोननि सिगाङाव लाबोनानै होफैदों। मिथिनानै लानाया गोनांथार। दा फैदो लोगोफोर जागायलांनायनि सिगां नोंथाङा दासिमबो चेनेल साबस्क्राइब खालामाखैबा खालामना लानो हानाय जागोन। दा नुनो मोनदों फार्स्टआव नोंथांमोननि थाखाय जोबोद मोजां मोनसे राहा जाना फैदों। जायफोरा आसामनि बाहेरायाव दानिसिमबो दंगासिनो दङ। दिनैसिमबो जायफोर बिथांमोनहा आसामनि बाहेरायाव दङ फरायहैनाय खामानि मावहैनाय दा बिथांमोनहा जायफोरा कर'ना भाइरासनि लकडाउननि थाखाय आसामाव फैनो हायाखै दा बैफोर बिथांमोननि थाखाय मोजां खौरां। दा बाहाय होना होदों बिथांमोनहा जायफोर बायजोआव थाहैनानै दङ बिथांमोनहा न'सिम फैफिननो हथात आसामनि न'सिम फैफिननो जुदि गोसो जादोंब्ला बिथांमोनहा आसाम सरकारा होखानाय नैबे नम्बराव मिस कल हरनो थिनदों। नाम्बारखौ खेबसे फरायथिना होनि 7428159966। दा नोंथांमोनहा स्क्रिनशट लानानैबो बेखौ बानायनो हागोन। आरो बिनिफ्राय बाहाय मिस कल हरोबा 48 घन्टानि गेजेराव मोनसे लिंक फैगोन होनदों नोंथांमोननियाव। आरो बे लिंकनि गेजेरजों नोंथांमोनहा मा रिक्वेस्ट खालामदों बेखौ मा रिक्वेस्ट होदों बेनि सायाव नोंथांमोनहा साबमिट खालामनांगोन। दा बेनिफ्राय जायफोरहा गावनि गारिजों फैनो गोसो दङ होनदों जुदि गावहा ट्रेन्सपर्ट दंखायोब्ला नोंथांमोनहा फैनो गोनां जादोंब्ला एबा फैनो लुबैदोंब्ला होखानाय गाहायनि नैबे लिंकआव डिटेल्स सेन्ड खालामना हरनो थिनदों। दा बाहाय दङ आसाम ट्रेन्सपर्ट लिभ दङ बेनिफ्राय @gmail.com नोंथांमोना बाहाय दं स्क्रिनशट खालामनानै ला मोजाङै मोनसेबो स्किप दा खालाम। बेखौ टेक्सटखौ मोजाङैनो थुनानै बुना होनो हागोन आरो बेनिफ्राय सेन्ड हरनांगोन होनदों नोंथांनि डिटेल्स। दा बेजोंनो लोगोसे आरोबाव मोनसे सुबिदाया जाहैबाय नर्थ इस्टआव थानाय नोंथांमोना जुदि नर्थ इस्टआव थानाय गुबुन रायजोआव दंहैयोब्ला सिक्किमखौ गारनानै नोंथांमोनहा गुबुन हथात अरुणाचल प्रदेश नागालेण्ड आसामनि नेबार्सफोर दा बेफोराव दंहैयोब्ला नोंथांमोनहा जेबो गुबुन नैबे सिगाङाव दिन्थिनाय बायदि फिलआप खालामालासेनो नोंथांमोना थोंजोङै फैनो हासिगोन होनदों। नाथाय बर्डाराव COVID-19नि सिम्पटम नोंथांमोनखौ टेस्ट खालामनाय जागोन स्क्रिन खालामनाय जागोन होनदों। दा बेनिफ्राय उनाव नोंथांमोनहा नुनो मोनदों नैबे फिसा मोनसे लाइमोनफोरनि थाखाय जोबजासिम नायलां गुबुन गोबां भिडिअ दंबावो नोंथांमोननि थाखाय गोबां आयदा दंबावो। दा बाहाय नुनो मोनदों लाइमोनफोरनि थाखाय जायफोर बिथांमोनहा हारिनि गाननाय जोमनायजों फट' साफायनाय बिजाब लानानै फट' साफायगोन आरो बे फट'खौ आपल'ड खालामहोनाय कम्पिटिसन दंबावो मोनसे गगामुग बर' फरायसा थुनलाइयारि आफादा बेखौ लादों। नोंथांमोना स्क्रिनशट खालामनानै फरायबानो जाबाय। बान्था दङ जायफोरना बांसिन लाइक शेयार जागोन बिथांमोना 700 रां हरनाय जागोन बेंक एकाउन्टआव डाइरेक्टलि। लाइकआ 1 भट ओमफ्राय लाभआ जाहैबाय 2 भट कमेन्ट्सआ जाहैबाय 3 भट शेयारआ 4 भट। बेखौ नोंथांमोनहा नायनानै ला स्क्रिनशट खालामनानै लाबानो जाबाय फंबायमोनहा 3 मे 12 रिंगासिम। बेनिफ्राय नुनो मोनगोन गोजाम नोंथांमोना मिथिखाबायबो जानो हागौ जायफोर नोंथांमोना मिथियाखैमोन बेल' नायबानो जाबाय। आरो मिथिखानाया नोंथांमोना जेबो गाज्रि कमेन्ट हराबानो जायो मानो होनबा निउसआ दिनैसिमबो बेयो सोलिगासिनो दङ। बाहाय नुनो मोननाय जादों क'क्राझार गभर्नमेन्ट कलेजनि फरायसाफोरनि थाखाय मोजां खौरां। बे जाहैबाय बिथांमोनहा क'क्राझार गभर्नमेन्ट कलेजआ 4 मेनिफ्राय बिथांमोना अनलाइन क्लास लासिगोन होनदों। 4 मेनिफ्राय अनलाइन क्लास उइल बि कन्डाक्ट फ्रम 4 मे 2020 गासैबो सेमिस्टारनि थाखाय क'क्राझार गभर्नमेन्ट कलेजनि थाखाय गोसोआव ला। ओमफ्राय बेखौ टाइम टेबोल आरो क्लास लानाय गासैबो प्रसिडिउरखौ हेड अफ दा डिपार्टमेन्टजों लानो नांगोन होनदों। दा बेनिफ्राय नोंथांमोननि थाखाय मैयासिम डिक्लेयार खालामनानै होनाय 3rd फेज अर्थात 3.0 लकडाउननि जानाखि रुलफोर दं बे रुलफोरखौ नोंथांमोनहा PDF फाइल मोनाखैब्ला नैबेहाय PDF फाइल दङ नोंथांमोनहा बेखौ स्क्रिनशट खालामनानै लाबानो जाबाय। नोंथांमोननि थाखाय बाहाय लाबोना होफैदों। बे मोनसे स्क्रिनशट खालामनानै ला पेज 4 दङ नोंथांमोनहा बाहाय दंबावो नै। आरो नङाबा नोंथांमोननि थाखाय आङो लिंक होदों डिसक्रिपसनाव लिंकनि गेजेरजों थांनानैबो बेखौ लाहैनो हानाय जागोन। दा बेनिफ्राय नुनो मोनदों बिफायानो फिसाज्लाखौ बुथारनानै आरो बिथाङा जाहैबाय पुलिसजोंबो खाजाबाय। बे जाथाया बङाइगावआव जादोंमोन मैयानि समाव। पुरन्जय नाथ बिथाङा गावनि फिसाज्ला असेखौनो बुथारनानै गावबो पुलिसजों खाजानाय जाबाय। दा जाहोना मामोन? जाहोना जाहैबाय फिसाज्लाया ड्राग्स जानानै
सानफ्रामबो रां बिबाय थायोमोनदों आरो ड्राग्सनि थाखायनो एडिक्टेड जाखाबाय। दा बिनि थाखायनो बिथांखौ सहायनो हायैनि जानो हागौ बुथारफ्लांबाय। दा जिखि जाया बेजोंनो लोगोसे बुंनो सानदों नोंथांमोनहा मा जादों नुबाय जानो हागौ। दा ओंखायनो जायफोर लाइमोनफोरा नोंथांमोननि गेजेराव जायफोर लाइमोनफोरा एबा नोंथांमोना जायफोर लाइमोनफोरखौ ड्राग्स जानाय नुदों नोंथांमोना बेखौ जेरैखि जाया होबथानायनि राहा लानांगोन बा जोङो बेबस्था लानांगोन। नङाब्ला जोङो माबायदि लामा जायो माबायदि अबस्था जाफैयो नोंथांमोनहा मिथिबाय जानो हागौ। दा बिनिफ्राय नुनो मोन्दों कनक्रिट सिमेन्ट टेंकियाव सोमोनांथावै सा 8 सुबुङा हाबखोमानानै फैदों आरो हमजादों होनदों। दा बे जाहैबाय एमपिआव दा मध्य प्रदेशआव जादों। दा बेखौ पुलिसा हमनो मोनबाय। दा बेयो मोनसे इन्टारेस्टिंबो आरो सोमोनांथावबो। नोंथांमोना डिसक्रिपसनाव लिंक दङ, भिडिअखौ नायनानै लानो हागोन। दा बिनिफ्राय जोङो मा सोलोंनो हागोन आरो मा सांग्रांथि जानो गोनां दं दा बेसो। दा जोंनि सरकारा कर'ना भाइरासखौ होबथानो थाखाय जेसेबां नाजागासिनो दङ नाथाय एसेबां सिखावाबो जोंनाव बांखोमागासिनो दं आरो गिनांगौआ जों सिखावनिफ्राय बांसिन गिनांगोन। सिखावा जाहैबाय मुवा बेसाद खावग्रा सिखाव नङा बेयो। बे जाहैबाय बायजोआव थाहैनानै फैनो गोनां सुबुंफोर बिथांमोना फैनो मोनाखै पेसेन्जार गारि गैयिनि थाखाय आरो बिथांमोनखौ सरकारा नेमखान्थि बायदि लेंहरनो राहा लामा लादों। नाथाय सिखावै फैखोमानानै हाबफैखोमानानै थाफैनो नागिरदों आरो बिथांमोना गावसोरनाव जुदि भाइरासआ जानानै दंबा बिथांखौ लाबोफानानै जोंनि गेजेराव रानसारना होनायनि बेबायदि माखासे खोमसि साननाय दंगासिनो दङ। जिहेथु नोंथांमोनाबो नुनो मोनबाय। दा बे एखे जाथायानो दा बे सिमेन्ट कनक्रिट मिक्सार मेसिनाव फैनायानो जाहैबाय सोमोनांथाव बे जाथाय। दा बेनि थाखायनो जों सांग्रां जानांगौ। सरकारा जायफोरखौ हमनानै मोनबाय सिनायथि जाहोनो हाबाय दा बिथांमोननिफ्रायल' जोंनाव बारदेरगोन बे नङा। बेनि थाखायनो जों मिथियै गोबांनावनो जादों जानो हागौ। दा बे हिसाबैनो जोङो ससियेल डिसटेन्स आरो पाब्लिक गेदारिंआव बाहागो लायैआनो बयनिख्रुइबो बेस्ट जागोन आसा खालामो। दा लोगोफोर बेखिनिमोन दिनैनि थाखाय। आसा खालामो नोंथांमोननि थाखाय भिडिअआ मोजां जादों। नोंथांमोनहा जुदि मोजां मोनदोंबा गुबुननोबो फोरमायनानै होनो शेयार खालामनानै होब्लानो जाबाय। चेनेलखौ नायनायनि थाखाय साबायखर बावबाय। गोदानै फैदोंबा चेनेलखौ दासिम साबस्क्राइब खालामना लानो हानाय जागोन। एसेनोसै, गोजोन्थों।